Hey लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि भिडिअ फिन बरायबाय थ लोगोफोर दिनै ओंखारबाय लफायनि दख'ना गालायनानै माने सिम्पल लफायनिया आरो ओमफ्राय जों दिनै थांगोन मेरापानियाव बाजै गिदिर मोनहानि न'आव बाजै गिदिरनि आइनि न'आव होननांबाय आरो जेनेबा गारिफैहाय बिराद सान्दुं ओमफ्राय थ लोगोफोर बाजैनि न'खरा जाहैबाय नोंथांमोन आं सिगां खोन्थाखादोंमोन ना जोंहा बाजै गिदिरा मणिपुरि होननानै थ जों थांगोन दिनै मणिपुरि न'खराव आइ आफानि न'आव जेनेबा ओमफ्राय जों थांगोन दिनै मेरापानि साइडआव मेरापानि गमारि हाथाय बारनानै मुजुगुरि होनो नामा बेखौनो जों दिनै थांगोन थ गाइस भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलां मणिपुरि न'खर जोंहा बाजैमोननि न'खर नायलांनो गोसोब्ला थ चलो गाइस थांसै ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो थ नोंथांमोना आंनो कमेन्टबो खालामदो आंनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनो आरो जों दायो थांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो थांनानै खुसर लाबोखाबाय चलो मा लागोन आपेल आरो कमला लागोन नामा आपेल आधा केजि कमला आधा केजि लाबाय आधा केजिल' लानाय जादों मानो होनबा बिसोरनि न'आव माबा मोनसे फुजा दंमोन बेहाय बिनानावनिफ्राय बुस्थु हैनांगौ बेनि थाखाय आधा केजिल' लानाय जादों आरो ओमफ्राय आलासिनो लांनो लाबाय जोंहा मिस्टि रसगुल्ला पेरा बायदि बायदि लायाखै जेलेबिसो लाबाय आरो जों सोर सोर फैदों खोन्थानो बावदोंना जोंहा बाजै गिदिर बाजै उन्दै ओमफ्राय निजोम आरो गेरेमसा लोगोसे सनिया ओमफ्राय गारियावबो गुमैसो जोंहा गुमैबो फैदों नै ओरै दङ जोंहा बिहाव बिखुनजो माने बाजै गिदिरनि आइ आरो आफा आइया होगासिनो दङ साहा आरो बायदिसिना माबा माबि जानाय जाबाबो जाख' हायो लोंबाबो लोंख' हायो नोंथांमोना नायलांबाय थादोलाय मा मा जानो होयो आं नोंथांमोना देखायलांगोन र' बिस्रा आब'आ होफैबावबाय जोंनो गरमा गरम जिलेबि ओमफ्राय जों जाय गारियाव थांदोंमोन माने गुमैनिमोन गुमैयाबो नै ओरै साहा लोंगासिनो ओमफ्राय गासिबो ज'यैनो साहा लोंगासिनो जोङो दायो बर्थमान चावमिन जासिगोन मालाय रायख' चावमिन दायो जों चावमिन जालायबाय बिस्रा आइया संदोंनो न'आवनो जोबोर गोथाव जादों जोङो बिराद जाबाय माने उदै बुंजासे जाबाय बिबैया संना होनायखाय जि गोथाव जाथारदोंनो चावमिना ओरैबायदि जागासिनो दखाननिफ्रायबो बांसिन गोथाव जादोंनो बेबायदि बुङै बुङै जागासिनोमोन बियो गोलाव गोलाव देरलायनानै बर'निखौ दोनथ'नोसै एबार जों गानगोन एबार मणिपुरिनि ट्रेडिसनेल मेखेला सोर सोर मणिपुरि फेन दं सिख्लाफ्रा दुपट्टा नायदो भिडिअ बेनो भिडिअ दा जोङो ड्रेसखौथ' गानना लाबाय नाथाय इम्पर्टेन्ट बुस्थुआ मा फोथानि अनगाथ' आनकमप्लिट खामानि मणिपुरि ड्रेसा ओंखायनो जोङो बिस्रानि बाजै उन्दैनि बाजै गिदिरनिनो बिनानाव बिस्रा आनैनि फिसाजो बेखौ जोङो फोथा फोननो थाखाय लेंहरबाय ओमफ्राय फोथाखौ फोननो हागासिनो फोथाखौबो फोननो ओरैबायदि गोबाव नांगौना गोलाव गन्थङाव आखिजोबखायो माने
ओमफ्राय बे फोथा आखिबाय थानाय बिनानावनि सनाखौ नुदोंना बिसिनिनो बे ट्रेडिसनेल खोमा सनाया ओमफ्राय बे खोमानि बै गानग्रा थायोना बियो बिराद गिदिर बे गन बायदि सोहरग्राया आंना खोमानि गुदुङा बिराद फिसा ओंखायनो हाबासै गाननोनो हायासै आं गाननो लुगैबाबो बिराद समायना नुयो सनाखौ खाथियावहाय रेडि मणिपुरि ड्रेसा ओरै फै आं जाथाराखै आंना एबार जाबाय मणिपुरिया बर' जाबाय बर'आ मणिपुर जाबाय नै दिखाव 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 पसु दे नायनो ओरै जोंहा बाजैनि बाजै ओरै बिनानाव आनैनि माने आनैना आमैनिथाय मादैनिसो सनिया मा खबर न আমি বড় বনিছো বুলি কৈ আছে মণিপুৰি তো বড় তো মণিপুৰি কৈছে আৰু ओंखाम जानो जिरायबाय दानिया नै भिडिअ बानायनाया जोबाखैखायनो बेबायदिनो जासिगोन खोन्थालाय नोंनाव खोन्था मा मा ओंख्रि दालि ओमफ्राय दावदै दैनै ओरै जोंनिया ना बिसोर अमा जाया आंबो लानो नोंबो बिदिनो होन नोंखौबो खुलुमबाथाय ओमफ्राय आंना बे भिडिअ लानाया गोबावानो जाबाय बै माइ हानाय समावनोमोन ओमफ्राय आं इउटुबाव होनाया गोबाव जाबाय आरो थ' बे समावनो माबा मोनसे नियम दंमोन बिसोरना माने गासिनोबो ओरै गिफ्ट होयो गिदिरफोरखौ खुलुमो बेबायदि आरो जेसे आलासि लिंदों साबेसे आलासि थांदों गासिनोबो गिफ्ट होजोबो बेनिफ्राय 10 थाखा थाइसे बेबायदि फैसाबो होफायो आरो बेखौथ' जों मिथिया बिसोरनि मा नियम ओमफ्राय जाय गिफ्ट होदों बिखौ बोर होनांगौ जाहैदों आरो नाथाय जों बोर होनो रोङासै गोसोआवनो माबा मोनसे थाबाय आरो नै बेहाय सनियानि जेकेटखौ आंनो होफ्लांदों आंनि जेकेटखौ सनियानो होफ्लांदों ओंखायनो बाजैया सोलायना होफिनबाय माने बाजैया आरो जोंनिथ' आंथ' आबो जाबाय नालाय लावलाबायोसो मानसियानो
ओंखाम जाखांनायनि उनाव आरो मा लाबोदों मिथिला र' गाइखेर दाखा जानो हाया गाइखेर दाखा Bye bye. Abi ke bye bye to? Ada mama. Mama Gidir. Bye bye. Bye bye. ओमफ्राय ओंखारबोनानै जोङो सफैबाय मेरापानि लाखिनानै जाबाय जोङो पानिपुरि आरो साना बेफोर मोननैखौ जायाबाथाय जाखाया आरो थांनो ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामनो दाबाव आरो भिडिअखौ माबोरै मोनखो नायनानै लास्टाव कमेन्ट खालामदो थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय